तो माबोरै मा हाल साल हिन्जाव माहारिखौ खबसे खनसे होनांगौनोलै बियो मा होनांगौनि खोथा बुंदों बेफोरखौ आं जेबो मिथिया बिदिब्ला फै यार बारा हारामि खालामगासिनो जागायनोसै भिडिअनि टाइटेला जाबाय निउ बड' भाइरेल भिडिअ हाग्राबारियाव जालायनाय जियानो जा आं भिडिअखौ प्ले खालामनानै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय मा जालायनाय नायबाय थाबानो जाबाय ओहो आसला जोंखौ गोथाङैनो जाबाय आं एसेबां मुड दाना बे भिडिअखौ नायदोंमोन इयारफन लागायनानै आं बे भिडिअखौ नायदोंमोन नाथाय मा जाखो बे बुस्थुआ रावनिबो नङा बे बुस्थुआ निजिनो मैया बेखौ जानानै उदै साना थानायाव बेयाव जफैदोंमोन फुङाव बियो मायबा थालांनाय बायदि मोननानै नायनो फैफिननायनि भिडिअ'नो जाबाय बेयो नायनानै नुबायदि बुस्थुखौ लाजिनानै थानो हायैनि बे टाइटेलखौ बेखौ लिरनानै होबाय आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ दंबावो बे इन्टारेस्टिं भिडिअ'आनो जाबाय बेयो बे हिन्जावा गावनि हौवानि फेमिलि बेगखौ बाबाय बेनिखायनो बेयो 6 पेक दिहुननायनि आइडिया खालामदों बे आइडियाया 100% वर्कआउट जागोन नाथाय आंनि भिडिअ'आसो इउटुबाव लास्टिं जागोन ना जाया गेरेन्टि गैया बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियावनो एसेनोसै